नै दामि जागासिनो दं बोरमाफोरा बोरमानोबो जाहोदों आरोना नै गाइस बेदासे न' नै सासेथ' जानोनो रोङा आरो बोरमानोबो जाहोनांगौ आरोना जोंबो जानांगौ आंबो जानो थाइसे छी रोङाहाय बे जानो जाम्बासो फैद' बोराबबाय न' जाद' बारा जाया बियो दे जा बेहा उदै बुंबाय गामिनि दं आरोना बे मासेया बेखायनो एसे जाहोदों बोरमानो मानसियाल' बोरै जानो Hi guys, welcome back to JNB vlog. नै दिनै जोङो बोरमाफोरनो थालिर दौदों आरोना मा होनो जोंहाथ' बे थालिरखौ जानो हाला नालाय ओंखायनो बोरमाफोरनो दौदों आरोना नै बिराद दुस्थु जायानो थ' नोंथांमोना आंनि बे थालिर दौनाय भिडिअखौनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओइ मैया गाबबाय थाखो बुंबाय नस्थ' थालिरावनो दंमोन बिराद नैबो दंमोन थालिराव नालाय खाथ्रा मा मोनसे एम्फौ बियो नै गाइस बियो देन्जार मोनसे एम्फौ थालिर फिथाइ दंमोन आरोना थालिर फिथाइ जाग्रा खोमा बेबो गोदै बारिनि मोननानै दंमोन आरोना बियो दा बेखौ बेयाव दंमोन नुदोंना एम्फौखौ न' जायालै बियो नै हाग्रासो जाहैबाय न' जानो नोंलाय न' हारसिंसो जायो मालाय नै हाग्राखौसो जाबाय नै दाउलाया चिकेन लेग पिस जानो गोथावथार जागोन बुंजोब्बाय गोरलैयावनो दंफां बायनायमोन आरोना बेयो थालिरा ओंखायनो फिसा फिसा जिन्नानै हो बिगुरखौ जाया खोमा फाग्लासो बुंबाय दे जाया नोंखौलाय सबबो गियो मानसिया गियो बोरमायानो जालाबा नों जादो बोरमा फिसानि जबरदस्थिसो एवनाय दं खाथि खाथि सालाय फै बिराद अख्रा बे नै आंनाबो जादों नै गाइस बियो मा एम्फौथाय देन्जार मा एम्फौ बियो खाथ्रा थालिराव दंमोन आरोना थालिर गोमोनाव देन्जार नायनानै कमेन्टआव खिथाहर मा एम्फौ बियो हेल' गाइस हेल' हे आंखौ सोंबोलायनो नागिरदों गं गैया मोन गैया
एम्फौखौ जानो नागिरग्रा नोंबो जानांगौ सबबो जादों जा एम्फौनोबो दौदों आरोना नै बिराद रागा जोंखादों बे एम्फौआ बिराद रागा जोंखादों गोरा हमलाय दाथ' हनै जाला जानांबायमोनलै गाइस बिदि राननो टाइमावनो होनो मोननांगौ आरोना इनभार्टारनि बेटारियाव थाव दै सोदोंलै गाइस नै रानलांबायमोन आरोना बिदि रानहांरावनो सोनो मोननाय जानांगौ आरो नङाबा गाज्रि जायोलै ड्राय जायोबा बिदि रानहांखौ नायनानै चेक खालामबाय थानांगौ ओमफ्राय सोनानै होनांगौ माथो बेयाव हाबाखै नामा बे मानो फुल जाफैयाखै गोदोलांबाय नामा सानफ्रामबो हाबाखौलै फुद नांबावगोनलै दै गासिनो इनभार्टारनि दै राननायखौ सोखांबाय आरोना दै सोदोंमोन दाखालि सोदों बथल गंथाम नै आरो दिनै एसे सोदेरबावदों राननायखौ गंनै सोदेरबावबाय आरो दैखौ नायबाय थानांगौलै इनभार्टारनिखौ नङाबा दै गैया दै रानबा डेमेज जायो नै गाइस दा बाबाया पेपार जाबनो नागिरदों आरोना बिराद बुरजा जाबाय नै पेपारा दा इखौ दखानाव हैगोन आरोना नै पेपारफोरा बिदिनो होयो 20-25 केजि जायो मालाबा 30 केजि दखानफोरा रायज्लायनायजों बेवहाय थांनोसै हैनांगौ अभार जागोन पेपारा दा नै गाइस दा बाबाया फाइनालि मा होनो जाबखांबाय आरोना मेंबायलै पेपार जाबनायाबो मेंलायलायोलै गाइस एकदम नालाय मेंलायलायो पेपार जाबै जाबै मेंलायलायबाय पेपारा जाबखांबाय दा बे मोनसे 10 केजि 20 केजि बिदि जायोथाय गाइस पेपार जाबना जोब्बाय नै जोबजोब्बाय आरोना गैला नै जोबजोब्बाय न'नि बोरमानो थालिर गोमोन जाहोनाय ब्लग लोगोसे न'नि खामानि मावनायनि पेपार जाबनायानो जाहैबाय आरो न'नि खामानि मावनाय बेखौ दखाननिया बिहरबाय थादों हैनो सम मोनाखैमोन बेखौ हैनोसै दा दिनैनि ब्लगा एसेनोसै नोंथांमोनहा दिनै बे ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिबा नोंथांमोन एसेयावनो दिनै दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ'आव थाबनो लोगो मोनफिनगोन दे बिदिबा दिनै एसेयावनो फोजोबबाय बाय बाय टाटा टेक केयार